दिनै नैबे सेरफांगुरि शिब मन्दिरावहाय जोङो नैबे सावन मासनि माने बाहाय शिब बाबानि तिथि बारायावहाय जोङो दै लुनाय हाबाफारि लानाय जादों शिब बाबानो। बाहाय जों गोथार फुजा होदों आरो बे फुजा हाबाफारियावहाय जोङो जोंनि सेरफांगुरिनि जितु माने समाज सेबक बिथां मनरन्जन ब्रह्मआबो दिनैहाय गावनि फेमिलि न'खरखौ लानानै जोङो जयैनो फुजा होदों आरो जोंबो बे हाबाफारियाव जोंनि न'खर फेमिलिया सुख सान्थि थानो हानायनि थाखाय जोङो बयबो गोजोन आरो खौसेथिखौ हास्थायनानै जों बयबो फुजा होदों आरो दै लुनाय हाबाफारिखौ लादों। मानो होनना बुङोब्ला जोंनि हिन्दु धोरोमनि मानसिफोरा नैबे सावन मासखौहाय शिब बाबानि तिथि हिसाबै बयबो मानियो आरो प्रत्येक समबारावहाय जोङो गंगा जलजों दै लुनानै गावनि न'खरनि सुख सान्थि गोजोननायखौ जों लानो हायो। बे असिलाखौ लानानै जों बे हाबाफारिखौ लाबाय थानाय जायो। फ्राय माने बिश्वनि समस्त हिन्दु परिबारानो बे खामानिखौ मावो। दा थिग बे हिसाबैनो जोंबो बे खामानिखौ मावदों आरो फैबाय थानाय समावहाय जोंनि माने देशआ बा जोंनि समस्त माने रायजोआ जाहाथे सुख सान्थि थांनानै थानो हायो बे उसिलायै जोङो नैबे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बिथां मनरन्जन ब्रह्मआ दिनैहाय बे हाबाफारिखौनो लानानै फुजा होनायजों लोगोसे समस्त बे मन्दिराव दर्शन खालामफैग्रा रायजो राजा बिथांमोननोहाय केसरि भात माने एसे जानायनि हाबाफारि खालामदों प्रसाद महरै। दा बेखौ बयनोबो बिलाइनानै होनानै जाहोनाय आरो लोगोसे सुख सान्तिनि थाखाय फुजा होनाय बे हाबाफारिखौ खालामनाय जादों। दिनै जोङो बै सेरफांगुरि मा होनो शिब मन्दिर बेवहाय दिनै सावन मासनि दिनै बाबा शिबनि बे समबार बारायाव दिनै बाबा शिबनि जे माबायाव दिनै दै लुनाय जादों आरो बे हाबाफारियाव जोङो जोंनि समाज सेबक मनरन्जन ब्रह्म आरो बिथांनि फेमिलि आरो गासै बेहाय बाहागो लानानै दिनैनि जे फुंनि जे दै लुनाय हाबाफारियाव बयबो गाजा गोमजायै दिनै बाहागो लादों आरो बेखौनो आसा खालामदों दिनै फैगौ जेनोखि थांखिफ्रा जाहाथे मोजां मोजां जाफुंसारो बेखौ बाबा शिबनि खाथियाव दिनै आर'ज गाबनाय जादों। दिनैनि जे फुजा होनायनि थांखिजों गासै रायजो राजाफोरनि जे मोजां आरो सान्थिनि उन्नतिनि थाखाय दिनै बेहाय बोर बिनाय जादों आरो गासै जे गाव गावनि जे थांखिफ्रा जाहाथे जाफुंसारो बेखौ दिनै बाबा शिबनि जे मुर्तियाव दिनै